Hello everyone, welcome back to my another vlog. Nonton kali aku bermain video boring ni terbaik. Asa khalam boy masangin dong, ampai aku masangin dong, ampai di ni day-3 arna. Selak ber di ni vlog ni lang beta David pula. Harus jauh ni. Khantalalai berthai dong, thai ni sampai masa ini carna bar bay dong, nalai siri ni bahagar na kono keren tiga. Kopi just mana? Kan misalnya kopi just berapa? Masih lama tak mana? Penny no wow dong pergi ang. Kadlong korot te kali. Mes. Tugina berai sayangan. Di korot thang ni yang ke di korot thang ang bay. Di korot de gana ni ya. Pen no dengan be. Đây thang be nè, đây thang bay. Ai. Laga pada gaya jauh lagi le dengar na box sampai dengan naik thang ni orang. Naik thang yang. Kau lagi le sering malek. Ayo box sampai dah me. Ampai ni ya jauh. No sampai na boleh malek. Kalau panik ni ane je. Ni gaya ni balting lana ni hasilnya beru. Ni jo. Ampai jakar desa si jakar dah na. Kamsi nudang bima pisala ke sana kena ini mai dung gile mai dung ini hey helwa jaga apa nai hey mulai kesot deh korom din ay layate bohi maru korom din bani on silen pe kena rusinga let's go bazai ni no wow andai dong ampai kali dong lai ja ampai honai ja let's go bazai ampai sama do bi phai bai dong Gali. ini Biar ina lana. aktris ai na janga gali honai Tat, enak usang. ampai daw di dei jam dong no da sa hai jeb gan mansi phai bathai dai ja holin din nalai khoros pruk mane ampai mansi gila nalai da dei tham ko jai jeb sini nai Sirai ko sinula, di tham jabo lai. Barayo. Oh nih, wala yan eh. Ayo. Ang hang ni opo gri pura nanay no pinunar na kaya. Amar tak nasi sage. Thang lai thang. Thap do la ba de? Sagan jeng ayo. Oh nih yang bakery sani, bakery nai kenani mon bang. Dasani sih ada nggak sih? Pernah ada nih. Ini lagi bersama bakery ke egonar na sari sini panlu nane, sampai ke sesi mabana udar na, gudan look sana na ini bersaya, sampai yang dia berat harsing no sih oke kilo bedo mana. Harsing no taris nolai. Oh wow lala kena apa? Ada jam ini kayak ये देखो आज हम क्या खाने वाले हैं नुआ खेब्रा ने लगे पर याव जोङो दा बैग्रिखौ याव माबागोन आरो ना हामलागोन ओमफ्राय संग्रायानो बे जगार होग्रायानो बे आरो ना बाजिया संगोन ओंखायनो याव आरो ना सिरियाबो हनै बेयाव गाखोलांग्रा हनै सथ्रिया बेयाव गाखोलांबाय दं दे फानलुखौ दे द' ना लोगोफोरा आं नै उन्दैखौ लाबाय आरो ना ओमफ्राय बाजिया दा जोंनो बैग्रिखौ माबा सारायाव होनानै माबा एवनानै फानलु होनानै सिनि होनानै माबा संनानै जाहोयोनो आरो ना स' नायलांबाय थादो बोरै जायो जाना नायनोसै गोदान स्टाइलाव आरो ना नायबाय दङ हनै मालाय उन्दैयाबो पिपेक आयु स' लोगोफोरा नायलांबाय थादो बोरै जायो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरो ना गालिया देहांबाय आरो ना फानलुखौ दे बाजे अन्थाव बाथाव अनसोबायहाय बाजे दिनै जोंनो माबा गोदान स्टाइल संना जाहोयो हनै सारायाबो खोमायानो फारसे गैबावा फाग्ला देब्रा संनानै जाहोदो नोंनि गथ'खौ बामबाय दा आङो हनै बादैया बाजैया बादैयानो माबा बाजैया
जोंना हो नै लेट्स गो बाजिया दिनै बैग्रि ओंख्रि संना जाहोगोन जोङो बैग्रि भाजा जाहोगोन जोङो बैग्रि भाजा अ दे मोनसेखौनो सानैसो কিমান পাৰ্টি আছে তই খাবিস্তি বেলেগ ষ্টাইল আছে জুইটোকে কিমান দিৰি লাগালা দুইজনে এনে ফেন দিয়া নে नोङाखै जाबाय दङ नै ओमफ्राय नै साराया जोंना जाहांबायानो लोगोफोरनियाव बैग्रिया एसे सिनिया हाबनाय बायदि माबाना होदो आरोना लानाय बायदि खालामनो ओमफ्राय एसे रानबाथाय थिखांसै आरोना बरियानो फोर जाबाय आरोना थिखांसै ओमफ्राय जानोसै आरोना बैग्रिया जाबाय नै जानो थाखाय जाबाय आरोना दा थिखांसै बरियानो देखायगासिनो आरोना जोङो दा नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय आं नायखांबायानो खनसे जानानै टेस्टि टेस्टि बैग्रि भाजा नामा होनगोन इखो पेरेपे फेम्फा दामनायजों गोथाव ओइ माबा गोखा गोखा मानो जादों एसे खामनाय गोखा जादों ना मा संख्रिबो एसे होबावनांगौमोन खोमा हा आं बेखौ गाहैनांगौ इथायाव गालायनानै सारायाव एसे गोखा गोखा जाहांबाय लोगोफोर बेयावनो संबाय बेयावनो लाबाय ओमफ्राय नै जानोसै एबार जोंहा आयु उन्दै माबा थाथा दङ नै लाग्रा हाबला जेरै लायो ओरैनो थायो आरो एखेबारे नायलाय गलांगासिनो बाल बैग्रि फानलु संख्रै ओमफ्राय सिनि आरोना एसे बैग्रि जाग्रा नैया हामफ्लुंना गैया जों जागोन पानी खादो उठाय बाल आंबो दङ नै जा ओमफ्राय आंना आखाया बोरैबा नुबाय आरोना बाजैया जाग्रोनोसै आं जाग्रोखांबाय आरोना सासेया हनै लाजिबाय दे जा जाम्बिलाय दे लाबाय आरोना जोङो नोंनो जाबाय होनदों दैखौ सिनिखौ आंनि स्टाइ जाबाय हनै एसे गोदै खम जादों आरोना ओमफ्राय आंखौ स्टाइ होबाय हनै माबा इमान गुदुं सिनियाबो